खुलुमका जतनो नाय तंनाय जत ताखु बुखुरनो आनी खाने हामजोगमुं ताय खुलुमु याफारो फाइनाय 25 এবং 26 ডিসেম্বর ধলাই জেলাनि আমবাসা দশমী গাটো आं कैसा आजादी का अमृत महोत्सव आं अनुष्ठान खाइतुंगो অনুষ্ঠান राज्यनि सिनि विभिन्न सम्प्रदायनि आर्टिस्ट शिल्पी ताई बुमुं गोनां जारा सिंगार बरक तो फाइनाय न मुम्बाइनि जारा फिल्म इंडस्ट्री दे बुमुं नि साथे साथे पपुलारिटी मानजा गमाहाय सिंगार जों तुइफाय दङ काजे आरो हेल्थ कैम्प बुंनाय ता साथे साथे सिनि जारा बानी किसान जारा कृषक जारा बरंनिबो कैसा शिविर जों आयोजन खाइतुंगो साथे साथे चेराइरंनि ड्रयिं कम्पिटिशन अमाहाय अनेक इवेंट आं खाइतुंगो काजे नरक जत फाइ मानजागै कल्चरल बा सांस्कृतिक उत्सव उपभोग खैना बागै जतना आं आनिखानि हामजोगमुं रमनि साथे साथे जतना आं कयो हामबाय जतना।